हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय जाबाय जोंनि गोदान मोनसे भिडिअआवहाय स' लोगोफोर जों दिनैहाय माने जोबोद खुसि आरोना जोंनि गपि प्रडाक्शननि फेमिलिया माने जोबोद खुसि आरोना 2K साबस्क्राइब कमप्लिट खालामनो हानायनि थाखाय आरो मनिटाइजेशन अन जानायनि थाखाय आरोना बेनिखायनो जों लोगोफोर दिनै स्पेसियेल भिडिअ मोनसे लाबोनो सानदों आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ दिनै जोबजासे नायबाय थादो जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरो लोगोफोर थेंक इउ स' माच नोंथांमोनखौ आं दाख्लैसो बुंदोंमोन आरोना 2K जाथ्राखै 2K खालामना होनाय लोगो लोगोनो माने सानसे थानानैनो माने 2K नोंथांमोना कमप्लिट खालामना होदो स' थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच थ' लोगोफोर आं दायो केक लायनो थांनो नागिरदों आंदो दा रावबो गैया आरोना ओजों सापुरियावसो लोगो सासे दं दा फैफागोन बेनिफ्राय आं दा गारि सालायगोन नालाय आरोना आं केमेराखौ हमला ओमफ्राय दा डाइरेक्ट न'आव मोनफैगोन नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन स' भिडिअखौ नायबाय थादो फाइनेलि जों स्टार्ट खालामसै ओमफ्राय नै केकआ बहायबाय बारा फेसिलिटि बनायाखै दे लोगोफोर ओरैनो जास्ट नियमल' खालामनो नागिरदों ओमफ्राय नै लोगोफोर फैदों आरोना हाय होनहरलाय खनसे दामब्रा पाबजि गेलेयोलै बेनिफ्राय नै लोगो सासेबो फ्रि फायार पाबजि आरो डेन्जार गोजा नोंसोरो बेनिफ्राय जोंना एक्ट्रिसफोरा मोनफैथ'वाखै एक्ट्रिसफोर मोनफैबाथाय जों बेखौ हानिसै आरोना स्टार्ट खालामसै भिडिअखौ जोबजासे नायबाय थाबानो जाबाय दिनै नोंथाङा फैनानै माबायदि मोनदों खनसे बुंनानै गोजोननाय मोनदों बै गरमजों दुगैबोनो हायाखै हासुद जादों रेडि जानाय गैयामोन फन हरनानैसो फैदो दै दे जेबो नङा आथुर बाथुर आंबो खोथास्लाब हरनाय जायाखै ना मोजाङै बेलना लांदो जेबो नङा दे ओमफ्राय इसोर फैबाथाय जों हानसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' एकदमबारे जोबजासे नायथार दिनै आरो सारप्राइज हरबानो जाबाय दिनै जोंनो साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखै ओमफ्राय आरो साबसिन मोनदोंबा एसे नाथुरबानो जाबाय भिडिअखौ आच्छा केन्डेलबो थाबावलासो जों स्टार्ट खालामसै ओमफ्राय नै केकआ एसे माबा जाबाय आरोना खेबसे लाबनायासो भुल जाबाय ओमफ्राय एसे थांना थाहैबाय आरोना केकआ एसे गाज्रि जाबाय इया लिरनाय दं गपि प्रडाक्शन 2K साबस्क्राइबार स' जों दायो स्टार्ट खालामसै मानसिफोरा फैजोब्बाय आरो सानैसोल' मोनफैनांगौ नायलांबाय थाबानो जाबाय एक्ट्रिसासो माबा बुङो आरोना दिनै मागैदों नोंखौ नुदों बाबाया नुगोन आंखौ नोंखौ बाबाया धोरोमबिरखौबो होन ना धोरोमबिर बाबा होनहरलाय इयो बाबा होनहरलाय इयो बाबाया दङ जाबाय दे जानाव फैयो गेजेराव फै मा दाबो माबाया फेनखौ खोमा अफ खालामना थ'खा फेनखौ हा इयारपेन होद मा इयारफोन होनदों इयारफोन होनदों हा So guys finally ready जाबाय जों केकखौ हानिसै ओमफ्राय गासिबो फैजोब्बाय लोगो सानै साथामल' दंबावो फैनो ओमफ्राय जों हानोसै आरो नायसोरखौ नेथ'ला जों टाइमाबो एसे जाबाय ओमफ्राय बिराद गरम आरोना थाब थाबनो जोङो हानोसै लोगोफोर आं गपि प्रडाक्शननि अनार हिसाबै आङो केकखौ हानोसै आरोना ओमफ्राय जोंनि गपि प्रडाक्शननि फेमिलिया जाबाय फेमिलि लोगोफोर जोंनि गपि प्रडाक्शननि फेमिलिया नै जोंना साब्रैल'खा आरोना ओमफ्राय गैला ओमफ्राय आलासिफोरबो फैना दंफैयो आरोना जि डिग्री आसामनि बोरै अनारा बाहेरावसो दङ ओमफ्राय हाबबालाय सिङाव गोबां प्रडाक्शननि मानसिफोर फैदों आरोना जि डिग्री आसामनिफोरा बिथांमोनाबो मबाइलनि प्रडाक्शन जि डिग्री आसामनि आंनो अनारा ओमफ्राय जों स्टार्ट खालामसै हानिसना हेपि होनब्रा हेपि प्रडाक्शन रावबो बुङाबा आंनो बुङोब्रा बेलुनबो लाबोया जों स्प्रेबो लाबोया गरम जादों सेस लोगोफोर दंखौ बनायजोब्बाय नै
एसेल' लाब्रा दाले एसेल' ला गबि मिया आंनि नामा एसे ला मोखांखौ फुगारना लानि थाब थाबैनो 10k जादों आरो 50k जादों ना नामा जानोल' नोङो जाथारथारनांगो जाथारथों ना थेंक इउ जाबायना दा जागोन फै फैखौ लांसै जाबाय जानांगौ क्रिएसनफोरनि एक्ट्रिसफोरा बिदि क्रिएसनफोरनि फार्स्टआव जाहोनांगो मा खालामदो होननासो होदो फन्द्रबायदि आरो ना जाया फैखौ लांसै जोंना जाहोग्रोयो मोनबाय होमबा गबि प्रडाक्सनाव बे मा जाग्रा होदों नायलाय देलाय नायलाय मा दं माबासो माथो आं बायसो नामा दे जादो दे गासिबो आंनाबो लाल जासो होनलाय